लोगोफोर इंटरनेट बैंकिंग नि पासवर्ड आरो यूजर आईडी बानायखानाय दङब्ला मबाइलजों माबोरै गोरलैयैनो गुबुन सासेनि एकाउन्टआव माबोरै गोरलैयैनो ट्रेन्सफार बानायनो हायो बेखौ नायलांदो। मानोना माब्लाबा ओरै जायबायदि जायो इयनो आजिखालिथ' सबबो इयनो बाहायो किन्तु इयनोआव माब्लाबा खामानि होआ। इयनो एप्सआ माब्लाबा सार्भार डाउननि थाखाय बा मानिबा थाखाय जुदि प्रब्लेम जायोबा जुदि फैसा ट्रेन्सफार बानायथारनांगौ दङब्ला बेखौ माबोरै ट्रेन्सफार बानायो वेबसाइटआव थांनानै बा SBI नि वेबसाइटआव थांनानै बोरैहाय ट्रेन्सफार बानायो बेखौ आं खोन्थालांनोसै। लोगोफोरा नायलांदो। मबाइलनि नेट बेंकिंजों माबोरै फैसा ट्रेन्सफार बानायो बेखौ नायलांदो। बिनि थाखाय थांग्रोनांगोन गुगल बा क्रोम ब्राउजिंआव। गुगलाव क्लिक बानायदो। बिनि उनाव अनलाइन SBI बेहाय क्लिक बानायदो। नलेबा टाइप बानायबानो जाबाय अनलाइन SBI अट'मेटिक ओंखारखागोन। बिनि उनाव थांदो नैबे सेकेन्ड लाइनाव स्टेट बैंक अफ इन्डिया इदि सिम्बलाव जागोन इयो। इनि उनाव लगइनआव थांदो। बिनि उनाव कन्टिनिउ टु लगइन। बिनि उनाव नैबे जायगायाव यूजर आईडी होनांसिगोन। बिनि उनाव पासवर्डखौ होनांसिगोन बेयाव। बिनि उनाव एसे गाहायाव नैबे केप्चाखौ नै बक्सआव होनांगोन। केप्चाआव जि लिरनाय दं बेयो एज इट इज बेखौ बेहाय होनांसिगोन एन्ट्रि बानायनांसिगोन। केपिटेल बा केपिटेल स्मल बा स्मल। बिनि उनाव लगइनआव थुनांसिगोन। लगइनआव थुबाथाय OTP फैगोन मबाइलाव। बे OTPखौ बेहाय इन्टार बानायनांगोन नैबे जायगायाव। दाना बेखौ OTPखौ बे जायगायाव बक्सआव एन्ट्रि बानायनोसै। बिनि उनाव नैबे साबमिटआव थुना होबानो जाबाय। बिनि उनाव बेबायदि खोन्थागोन बेयाव बिना इमेल आपडेट गैया नालाय बेबायदि खोन्थादो। बेखौ होमबाना जोङो दाबो आपडेट बानायनो हायो नङाबा उनावबो आपडेट बानायनो हायो। बिनि थाखाय जों उनाव बानायनोबाथाय नै लेटाराव थुदो। दाना बेहाय दङ नै सेभिं एकाउन्ट नै डिप'जिट एकाउन्ट लिरनाय दं माने लन एकाउन्ट दं। दाना मायाव थांनांगोन जोङो ट्रेन्सफार बानायनो थाखाय जों बेहाय बेलेन्सबो नायनो हागोन। बे थांनानै जों बेलेन्सबो नायनो हागोन। जों दा फैसाल' ट्रेन्सफार बानायनो नालाय नैहाय क्लिक बानायदो खनायाव। ओमफ्राय इयो दङ पेमेन्ट एन्ड ट्रेन्सफार बेहाय क्लिक बानायदो। बिनि उनाव नों मा बेंकआव हरनो कुइक ट्रेन्सफारदो बानायसिगोन। नै एड मेनेज बेनिफिसियारि बेहाय बेनिफिसियारि एड बानायनानै जों बुरजा फैसा खेबसेनो हरनो हायो। बाखि फान्ड ट्रेन्सफार उन SBI एकाउन्ट निजिनि एकाउन्टआव फान्ड ट्रेन्सफार बानायनो एकाउन्ट अफ आदार उइदिन SBI बेयावबो हरनो हायो। SBI नि बाहेराव आदार बेंकआवबाथाय नुयो आदार बेंक अफ ट्रेन्सफार क्रेडिट कार्डआव हरनो हायो। IMPI फान्ड ट्रेन्सफारबो बानायनो हायो। इन्टारनेशनेल फान्ड ट्रेन्सफारबो बानायनो हायो। दा जोङो उइदाउट बेनिफिसियारि जों बेनिफिसियारि एड बानायालासिनो माबोरै जल्दियै बा थाबै ट्रेन्सफार बानायनो हायो। दाना बेहाय क्लिक बानायदो। बिनि उनाव बेयाव बेनिफिसियारि नेम जायनो हरगोन बिनि नामखौ बेयाव लिरबानो जाबाय। बिनि उनाव एकाउन्ट नम्बर जायनो हरगोन एकाउन्ट नम्बरखौ। बिनि उनाव आरो खेबसेबाव रि-एन्टार बेनिफिसियारि एकाउन्ट बेखौ थुनांसिगोन। बिनि उनाव उइदिन SBI दा जों SBI हरगोन नालाय एमाउन्टखौ बेसे हरगोन बेखौ थुदो नैबेयाव एमाउन्टआव। बिनि उनाव पारपस मानि थाखाय हरान्दो नोङो बे थुबा अलरेडि ओंखारखागोन डिप'जिट एन्ड इनभेस्टमेन्ट इया गासै लिरजोबनाय दङ मा नों पारपस हरगोन मानि थाखाय हरगोन। बिनि उनाव
नै बेयाव लिरनाय दं I accept terms and condition बेहाय नोङो लिरनाय दं terms and condition खौ फरायना नायबानो जाबाय बेनि उनाव सबमिटआव क्लिक बानायदो बेनि उनाव रिडाइरेक्टलि नोंनि गासैबो एकाउन्ट्स डिटेलखौ खोन्थागोन खेबसे रिभिउ बानायनो थाखाय नैबो नायजोबनो हागोन एकाउन्टआ जादोंना जायाखै जायनो हरगोन बेनि उनाव कनफार्मआव क्लिक बानायदो नै जायनो हरगोन इयो दङ बाखि बेसे एमाउन्ट बेसे मा इयो लिरजोबनाय दङ बेनि उनाव कनफार्मआव नैबे कनफार्मआव क्लिक बानायबानो जाबाय बेनि उनाव OTP फैगोन मबाइलाव निजिनि मबाइलाव OTP फैगोन इनपुट बानायना होबानो जाबाय आरो OTP फोरखौ बेलेगनो शेयार बानायनाङा बा बेलेगनो खोन्थायनाङा बेनि उनाव कनफार्मआव थुबानो जाबाय नै बेयाव फैसा ट्रेन्सफार बानायनाय आयदाया कनफार्म जाबाय नै मा खोन्थादो फान्ड हेज बीन ट्रान्सफार्ड सक्सेसफुली फ्रम योर एकाउन्ट जाबाय इयाय थांनानै प्रिन्ट आउटबो बानायनो हायो बेखौ रिसिप्टखौ नलेबा आरो बानायाबाबो जायो बिदियै गोरलैयैनो जोङो ट्रेन्सफार एकाउन्ट बानायनो हायो तो फैसा ट्रेन्सफार बानायनाय आयदाया एसेनोसै दाना बेखौ लग आउट बानायदो माब्लाबा बिदि बानायना बेक दोननाङा बेखौ आरो गुबुन एकाउन्टआव माबोरै ट्रेन्सफार बानायखो गुबुन मोनसे भिडिअ होनाय दङ दाना लग आउटनि थाखाय बेहाय थांदो बेहाय रेटिं सोंगोन नोङो फैसा ट्रेन्सफार बानायनानै मबाइलजों बोरै मोनखो बेखौ 5 स्टार होबाय आङो लोगोफोर भिडिअआ नोंसोरनि थाखाय हेल्पफुल जादोंब्ला भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब बानाय लोगोसे खनायाव थानाय बेल नटिफिकेशनखौबो क्लिक बानायना हो आरो लोगोफोरनो शेयार बानायबानो जाबाय आरोबा डाउट दङबा बेखौ कमेन्टआवबो सोंहरजागोन